हेलो लोगोफोर, नोंथांमोना माबोरै दङ? जानो हागौ नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव गाहामै दङ। आंबो गाहामै दङ। लोगोफोर, दिनै दुमाजार हाइज्राइगुरि चर्चआव जोंहा गस्पेल टीमनि बिजेक प्रग्राम दङ। बेनिखायनो जोङो ट'ट'जों गाखोबाय। लोगोफोर, जोङो दिनै इसोरनि गाहाम बाथ्राखौ जों होनो थाखाय जोङो बे गामियाव जों थांना लोगोफोर, लामाया 8 किल'मिटार जायो। दा जों मोनहां जाबाय। दा बारा गोजान गैला। लोगोफोर, अब्ला जोङो दा जों फैनाय जायगायावहाय जों मोनफैबाय। दा जोङो गिर्जायाव जों हाबनोसै। नोंथांमोना जोबजासे जोंनि खृष्टानफोरा आरो सानदे दिनखौ माबायदि मानियो आरो माबायदि इसोरखौ सिबियो नोंथांमोना नायनो हागोन। नोंथांमोना इन्टारेस्टेड दङब्ला आसा खालामो नोंथांमोनखौ बयखौबो जिसुखौ माबायदि मान होयो आरो जिसुखौ माबायदि मान होनांगौ आरो जिसुखौ माबायदि खुलुमनांगौ बेफोरखौ आं जोबजासे दिन्थिलांगोन लोगोफोर। बत्रिसाव बुंदों जों ख्रिस्टियानफ्रा माबोरै आरो माबायदि सिरि मोननानै थानांगौनि सम। जोंहा मोनसे सम, बे समानो जाहैबाय जिसु ख्रिस्टनि फैनायनि सम। जोंहा मोनसे सम, बे समानो जाहैबाय जिसु ख्रिस्टनि फैनायनि सम। आरो बे जिसु ख्रिस्टआ मानोथो फैगोन आरो जोंखौ मानोथो सोरगोआव लांगोन, बे समखौ जों नेनानै थानांगौ। दा बेखायनो नैबे मार्कुसनि बिलायाव जोंखौ जिसु ख्रिस्टआ बुंदों, गावनि चेलाफोरनि गेजेराव जिसु ख्रिस्टआ बे बाथ्राखौ बुंनानै गालांदों। मा बुंनानै गालांदों बियो? आन्थाय बे बोथोर आरो बे मुगाखौ रावबो मिथिया, नख्रांनि आरखुआबो मिथिया, बिसा हौवायाबो मिथिया, सोर मिथिगौ? आफायाल' मिथिगौ। बिनि फैगोन सानखौ रावबो मिथिया, बिसा हौवायाबो मिथिया, नाथाय सोर मिथिगौ? बिफायाल' मिथिगौ। बिफा। दा जोङो नायोब्ला नुयो, जोङो साजि होननानै बुंदों दा 10 जन सिख्लाफोरनि गेजेराव साबाया साननो गोरों, साबाया साननो रोङै। जिसुखौ साबाया नेनानै थानो रोंबाय, साबाया नेनानै थानो रोङाखिसै। बिसोरो गावसोरनि जेवारिफोरखौ लानानै, बाथिफोरखौ लानानै जिसु ख्रिस्ट फैनायनि सिगांनो बिसोरो गासैखौबो सावग्लुंजोब्बाय, दामनानै मोसाबाय, रंजाबाय। जों बेखौ एसे नायग्रोनि दै। बेखौ जोङो नायोब्ला नुयो, बेखौ माथाइनि 25नि 1निफ्राय नायोब्ला जों जि सिख्लाफोरनि बिसय जों मोननो हायो। बे 10 जन सिख्लाफोरनि गेजेराव जिसु ख्रिस्टनि फैनाय
नि समखौ बिसोरो माबादि लामा नायनानै थादों आरो माबादि साबाया जिसु ख्रिस्ट' फैनाय समखौ लामा नायनानै थानायाव मोनदों आरो साबाया माबोरै मोननो हायासै बिनि बिसय जोङो नायोब्ला माथाइनि 25नि 1निफ्राय फरायोब्ला जों मोननो हायो। जों बेखौ एसे नायग्रोनि दै। बे बोथोर आरो बे मुगाखौ जों रावबो मिथिया होननाय बे बिसयखौ जों दोनथ'नानै नैबे 10 जन सिख्लाफोरनि बाथ्राखौ जों सिगां नायग्रोनि दै। बे 10 जन सिख्लाफोरनि गेजेराव जों बयबो मिथिखागौ खोनाखानाय जों बाइबेलाव नायोब्ला नुयो साबाया साननो रोंबाय साबाया साननो रोङा। बिसोरो नेयासै जिसुनि फैनायखौ बिसोरो नेनानै गावसिनि जिवारिफोरखौ लानानै बाथिफोरखौ लानानै ममफोरखौ लानानै सावनानै रोजाबगासिनो दङ बाख्नायगासिनो दं। साबाया सावग्लुंजोब्बाय सावै सावै सावनानै बिसोरो मोसाबाय मोसायै मोसानानै थावा जोबनो हमबाय थिनथ'बाय। मालाय साबा सिख्ला साननो गोरोंफ्रा मा खालामबाय जेब्ला जिसुआ फैनोसै अब्लासो बिसोरो बाथिखौ सावनानै मोसाबाय रंजाबाय बाख्नायबाय जिसु ख्रिस्ट'आ फैयासै। जिसु ख्रिस्ट'आ फैयासै आरो बिसोरखौ आलो गोजोन लाङासै। बेबायदिना जोङो साबा सिख्ला आरो साबा सिख्लाया साननो गोरों आरो साबा सिख्लाया साननो रोङै 10 जन सिख्लाफोरनि गेजेराव जों बेयावनो नुबाय जोङो नै बेबायदि बोथोरखौ जोङो जिसु ख्रिस्ट'नि फैनाय बेबायदि बेमार सासे बेस्रा जोबोद दाउ मोनसे फार्म खालामदोंमोन जोंनि गेजेराव गामियाव। बे लकाल फार्म खालामबायमोन। बाइबेलाव मोनबायब्ला बुजिनानै लानो हागौ बै जोंनाय हाथरखिखौ नोंसोरो साननो हागौ। नाथाय सोरखौ बुंदों जायहा इसोरनि खामानि मावग्रा लिडारफोर बेखौसो सोरगोनि हाथरखिया गोग्लैगोन होनदों। जोबनाय बोथोरा जेब्ला जिसु ख्रिस्ट'नि फैनायनि समा जेब्ला जागोन अब्ला सोरगोनि हाथरखिफ्रा गोग्लैगोन होननाय बाथ्राया बबेया जोंनि ख्रिस्टियान लिडारफ्रा गोग्लैगोन राजनितिकजों लोब्बा जाग्रा जागोन धोरोमखौ धोरोमनिफ्राय उनस्लदगोन। बेबादि समा जोंनि गेजेराव दिनै जादों। बेखायनो जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेलाफोरनि जिसु ख्रिस्ट'नि फैनाया समा बे समनि गेजेराव जाय मानसिफ्रा सिरि मोननानै थागोन गावखौ गोहो खालामनानै थागोन फोथायनानै थागोन हमख्लाबनानै थागोन ओरैबादि समनि गेजेराव गावखौ हमख्लाबनानै फोथायख्लाबनानै थागोन बे मानसिफ्रासो आलो गोजोन सोरगोआव लांजागोन। बेनिखायनो जों मिथिया जिसु ख्रिस्ट'आ बबे समाव फैगोन। बेखायनो बायदि दा जों नोंसिनो हरोब्ला जोङो जिसु फैनाय समावहाय जों सावनानै जों माखौथो बाख्नायनो मोननाय गैया थां। बेनिखायनो नोंसोरो बै फानग्राफोरनाव थांदो थां खाराव माराव नागिरबायासै जोङो गारजागोन। अब्ला जोङो जोंनि न'खरसेनि गेजेरावनो जोंनि मण्डलीनि गेजेरावनो जायफ्रा इसोरखौ हमख्लाबनानै थादों फोथायख्लाबनानै थादों बिसोरो सोरगो रायजोआव जोङो लांजागोन। जेब्ला सोरगो रायजोआव लांजानानै बिसोरो आलो आलो रह' थाहैगोन अब्ला जों गाबनो गोनां जागोन गाबनो गोनां जागोन। नोंनि न'खरनि गेजेरावनो नोंनि बिसाया फोथायाब्ला नोंनि बिहायाव फोथायनानै नोंनि बिहाल' सोरगोआव लांजायोब्ला नों बेसेबां गाबनो गोनां जागोन। बेनिखायनो जों दिनैहाय बे समखौ जों मिथिया बे बोथोरखौ जों मिथिया जिसु ख्रिस्ट'नि फैनायखौ जों बुंस'नो हाया बबे समाव जों फैगोन। बेखायनो जों सिरि मोननानै थानांगौ सिरि मोननानै थानांगौ। आङो टिमनि जोहोलाव सिख्लाफोरखौ आं बे समाव रोजाबनो थाखाय खावलायदों। मोनसे मेथाइखौ जों रोजाबनि सिरि सिरि जिउआव उन्दुस्रिलांबाय सुबुङा बुहुम बिखायाव होननाय बे मेथाइखौ रोजाबनो थाखाय आं खावलायदों। बेयावहाय फैनानै थाबैनो रोजाबफै।
जोङो सिरि सिरि जोंनि आत्मिक जिबनाव जों उन्दुसिनानै दङब्ला जोङो गावखौ दानो इसोरनिथिङै जों थामथिम खालामो। बे सम आरो बे बोथोर आरो बे मुलुगाव जों रावबो मिथिया बबे समाव जोङो मा जागोन आरो जोङो बबे समाव मा जागोन आरो बबे समाव जिसु ख्रिस्ट'आ फैगोन जों फोथायारिफोरखौ लानो थाखाय आरो जों पापीफ्रा जोङो गालांजागोन। बेखायनो जों जोंनि आत्मिक जिबनाव जों सिरि सिरि उन्दुसिनानै दङब्ला जों गावखौ दानो थामथिम जायो। Siri siri jiwa undu sila
रोजाबनायनि थाखाय हामबाय होनदों। जोङो मेथाइफ्रावबो जोंनि आत्मिक जिबनखौ सिरि मोनहोनायनि थाखाय जोङो मोननो हादों। जोङो सिरि सिरि जिउआव उन्दुस्रिलांबाय सुबुं बुहुम बिखायाव। जोङो दा लुकासनि 21:36 आं बेखौ पद मोनसे नायबावनो गोसो जाबाय। सिरि मोननानै थानायनि बिसय आं गोबां नट खालामनानै लादोंमोन। सिरि मोननानै थानायनि बिसयखौ जोङो लुकासनि 21:36 बे पद मोनसेखौ नायनानै आङो फोजोबनोसै। नोंसोरो आरोबो आरज खालामै खालामै सिरि मोननानै था। नोंसोरो बेफोर गासै जाफैगोनफोरनिफ्राय एरखेनो आरो मानसिनि बिसाज्लानि सिगाङाव गसंनो हानाय बायदि गोरोंबो जानाय नङामोन। बिनिखायनो नों इसोरनो सम होनांगौ। जोहोलावफ्रा इसोरनो सम होनांगौ। जोङो उपदेशगिरिनि बाथ्रायाव जोङो नायोब्ला नुयोना, उपदेशगिरिनि 11:9 नायोब्ला नुयो जोहोलावफ्रा गासिबो बोलोग्रानो, जेखौबो मावनो हायै जेबोआनो गैया। बिसोर मावनो हायै खामानि जेबो गैया। मानो? बिसोरनाव ओरैबायदि गोहो बोलोआ थायो। बे गोहो बोलोखौ लानानै जोंनि जोहोलाव सिख्लाफ्रा मण्डलिफ्राव गिर्जाफ्राव ग्रिद ग्रिद इसोरनि रायजोखौ फुवारलांनो हायो। मिथिबाय? इसोरनि रायजोखौ मावलांनो हायो। जेब्ला दुखुनि सान होननानै बुंदों, जोहोलाव जों मानसिफोरनाव मोननै रोखोम थायो। मोनसेया जोहोलाव समनि गेजेराव जोंहा समायना महर मुस्रिया जोंनाव थायो, थै अर बोलोआ जोंनाव थायो दा। ओमफ्राय मोनसे बैसोआ जेब्ला बारग'लांबाय अब्ला जों लहरायनायाव थांगासिनो थाङो। जोंबो दा बोरायनायाव थांगासिनो दं। दा जोंबो ओरैबायदि माखासे खामानिफोरखौ बाखांनाय फैसै आरो। मानो? जोंनाव थैफ्राबो दा एसे खमायनायनिफ्राय खमायलांदों। जोंनि सेहेराफ्राबो दस्रा रोखोम पजिसनाव थांगासिनो दं आरो। दा जोहोलाव समाव नोंसोरो बेबायदि नङा। नोंसोरनि गेजेराव बोलो आर्थै बोलोग्राखौ लानानै इसोरनि रायजोआव नोंसोर खामानिखौ मावनो हायो। ग्रिद ग्रिद स्ट्रं खालामनो हायो। नोंसिनाव जेबो मावनो हायै खामानियानो गैया, मावनो हायो। बेफोरखौ लानानै जों सानडे स्कुलफ्राव इउथफ्राव नोंसोरो मावग्रा जानांगौ। आं बेखौ खावलायदों। जोंनि मण्डलिफ्राव, जोंनि इउथफ्राव, जोंनि सानडे स्कुलफ्राव जों ग्रिद ग्रिद रह'यै जोंनि इयुथ जोहोलाव सिख्लाफ्रा बेबादि जानांगौ। आं बेखौ खावलायनायखौ दोनबाय। आं जोबनायाव आं बेखौनो बुंनानै फोजोबनो हास्थायबाय। जों सिरि मोननानै थानि दे। जिसुनि फैनायखौ जों सोरबा मिथिगौ नामा? सोरबा दिन थारिख होनो हागौ नामा? सोरबा बुंनो हागौ जिसु ख्रिस्ट'आ खालमासि फैगोन, 2021 फैगोन, 22 तारिखआव जिसु ख्रिस्ट'आ फैगोन होननानै सोरबा बुंनो हागौ नामा? हायालै, रावबो बुंनो हाया। बे जिसु ख्रिस्ट'नि फैनायनि दिनखौ रावबो बुंनो हायैनि खारनानो जाहैबाय जों सिरि मोननानै थानांगौ। सिरि मोननानै थानांगौ। आरो बियो माबादि फैगोन होननानै बुंदों? सिखावनि महरनो। सिखावा आदैनि न'आव माबा मोनसे नुनानै खावनो हास्थायोब्ला बे आदैनो माब्लाबाबो खिथानानै थांनाय नङा सिखावा, ओइ आगै आं नोंनाव दिनै बै सखि बानायनायखौ खावनानै लांफैगोनलै। सिखावा बेनो खिन्थाग्रोनाय नङा। खोन्थागोन? खोन्थाया। नाथाय सिखावा नुनानै टारगेट खालामबाय, ओइ बेखौ दा एथ' टाइमाव फैगोनब्रा। गोदो न'आवनि मानसिफ्रा उन्दुलांबाय। उन्दुलांनायनि गेजेरावनो सिखावा स्लोप फैनानै बिनि मालखौ खावनानै लांबाय। जेब्ला अखानायै मालिकआ नुबाय, आदैया नुबाय, नै बे सखिखौ सोर खावनानै लांखोब्रा? गैयाना। आसुरित ना? मिथिया। जिसु ख्रिस्ट'नि फैनायाबो जायफ्रा सिरि मोननानै थादों, जायफ्रा फोथायनानै थागोन, बे मानसिखौ सिखाव बादि ब्लड
लानानै थांगोन जों पापीफ्रा मा जागोन नरकआव थांनो गोनां जागोन बेनिखायनो बे समा जोंनि थाखाय बे सम जाबाय दा जोङो गावखौहाय माबा मोनसे फोथायनायनिफ्राय उनस्लद होफिननो थाखाय जों गावखौ खालामनानै लानो नांलिया जोङो आवगायनानै जोङो फोथायनानै जों गोख्रों स्ट्रंसिन खालामनानै जों थानांगौनि सम जाबाय सोरबा प्रार्थना खालामनानै उन्दुफेराखैब्ला दिनै बिमाफोर दिनैनिफ्राय प्रार्थना खालामनानै उन्दुदो सोरबा जोहोलावफ्रा प्रार्थना खालामनानै उन्दुआब्ला दिनैनिफ्राय प्रार्थना खालामनानै उन्दुग्रा जादो सोरनिबा न'खराव बिमा बिसा गथ'फोरखौ लानानै प्रार्थना ज' खालामग्रा दङ नामा दङब्ला जोबोद मोजां आरो बेबादि गैयाब्ला दिनैनिफ्राय बेबादि खामानिखौ मावदो बे आंनि बुंनाय बाथ्रा नङा बाइबेलनि बाथ्रानिफ्राय आं बुंदों जोङो बेबादि जों सिरि मोननानै थानांगौनि सम जाबाय गावनि गथ'फोरखौ खोब साबधान खालामदो गावनि न'खरनि मानसिफोरखौ खोब साबधान खालामदो नङाब्ला नोङो सोरगोआव थांनानै नोंनि फिसाया नरकआव थाङोब्ला बेसेबां दुखुनांथाव जागोन बेनिखायनो आं बेखिनि इसोरनि बाथ्राखौ बेयाव बुंनानै दोनबाय इसोरा बे बाथ्रानि सायाव जों बयनोबो बोर होथोंसै फोरबो जिसुनि मुङै आमेन